हेभि गारि फैगोन जुक ओमफ्राय MT-15 RS NS इफोरखौ इयो लाबोगोन होनना बुंदों बया खमावनो मोनो गारिखौ इनि डिलाराव इयो आंनि कन्टेक्ट लाखिदो होमबानो नोंथांमोना भिडिअखौ नुगोन मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो तो हेलो गाइस गुड मर्निं वेलकम बैक माय यूट्यूब चैनल नुकुल ब्लॉग तो गाइस नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जानांगौ दिनै मानि सायाव भिडिअ जागोन तो नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेबाबो बुजिबायानो जानांगौ तो गाइस माने गोबाङानो माने दाना मट' ब्लगिं खालामबाय थायोना तो सोरबा केमेराबो लानो हाया नङा होमबा तो केमेरा लानो हायाबा आं मट' ब्लगिं खालामनो हाया इदि गोदै साननाया माने गोरोन्थि आरोना बेनिखायनो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदो ओमफ्राय आं भिडिअआव दिनै नोंथांमोना फोरमायजुबगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय नङाबा बुजि मोननाय नङा ओमफ्राय आङो हेलमेटबो गोदान लाबाय दे गाइस आङो ओमफ्राय मा हेलमेट लादो नोंथांमोना उनाव खिथागोन ओमफ्राय आङो मबाइलजों माने भिडिअ खालामग्रा माउन्टखौबो आं लाना फैखाजोबदो ओमफ्राय बरा माबा लकेसनाव थांनानै बरा खिथागोन दे नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय ओमफ्राय आं दोङो लोगो सासे आं लाना फैफादो दे हाय होनना बुंफिनला अके आं लाफाबाय थाखायो आरोना नोंथांमोना आं भिडिअ नुखाबायानो जानांगौ बेनिफ्राय आं जिखिनि हायो नोंथांमोननो माने क्लियारै माने बुजायनो नाजागोन ओमफ्राय बिदिनो फ्लिपकार्टफोराव अनलाइन खालामनो मोनखागोन आरोना इ माउन्टखौ ओमफ्राय बेनिफ्राय आं दा नैखौ भिडिअ खालामथ'वा मबाइलजों केमेराजोंनो खालामथ'नोसै ओमफ्राय लामा ससेनिफ्राय मबाइलजों बरिया खालामनायखौ नोंथांमोननो मोजां खोन्थागोन दे होमबानो गाइस नायलांबाय थाथ' तो गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस भिडिअखौ आंबो ना आगोलाव आङो केमेरा गैयामोन ना फार्स्ट माने भिडिअ खालामनाय आंबो मबाइलजोंनो इदि गोदै खालामदोंमोन आरोना ओरैबायदि माने हिन्दी मानसिफोरा गोबाङानो खोन्थायो दे इदि गोदैखौ माने जोंनि बर' मानसिफोरा माने इदि गोदै मट' ब्लगिं खालामनायनि बागै बारा खोन्थाया ओमफ्राय आङो हिन्दीनि चेनेलफोराव इदि मट' ब्लगिं खालामग्राफोरखौ नायबाय थायोमोन ना आगोलाव ओमफ्राय इसोरनिफ्राय आंबो इदि गोदै माने सोलोंनो मोनदों आरोना बेनिफ्राय दा जिखिनि आंबो मिथिदो इखिनिखौ आं खालामनाय एक्सपिरियेन्स मोननायफोरखौ दिनै नोंथांमोननो फोरमायगोन आरोना ओमफ्राय जिखिनि माने आंबो आगोलाव मबाइलजों खालामदोंमोन भिडिअ ओमफ्राय दा मबाइलजों खालामै आंबो दासो केमेरा लादोंना आरो दा जुदि नोंथांमोनाबो सोरबा माने गोदान मट' ब्लगिं खालामनो गोसो दङबा केमेरा लानो हायाबा बिदि गोदै खालामनो हागोन आरोना ओके गाइस दा बर्थमान मोनसे जायगा मोनफैबाय आरोना दुब्लि माने फिल्डआनो आरोना इयो खेला गेलेयो आरो इयावनो थांनानै एसे आनबक्सिं खालामना होनोसै नामा नायनोसै आरोना दिनै आङो आगोलाव बेलेग मबाइलजों मट' ब्लगिं खालामबाय थादोंमोन खिन्थु आं दिनै MI मबाइलजोंनो खालामगोन आरोना Realme Y2 दङ मोनसे ओमफ्राय इयावनो आनबक्सिं खालामना नायनोसै माबायदि जायो फिल्डआलाय मोजाङानो खिन्थु खेला जाबाय थायो इयाव ओंखारथ' बरियानो तो गाइस बर्थमानथ' जागायाव मोनफैबाय तो मा सेटआप नांगौ आं नैयाव लाना फैजोबखादो बेयाव दंजोबो जिखिनि माल नांगौ आङो दिहुननि ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना मा बुस्थु दं थारमाने मबाइलजों मट' ब्लगिं खालामनाय आं खोन्थानि बारा नङा मोनसे बुस्थुबानो जायो मा नांगौ तो गाइस आङो नैबे हेलमेटखौ लाबाय आरोना थान्डार होननाय मोनसे हेलमेट दङ नैबे गाइस नैबे हेलमेटखौ आं मोनसे गोदान लाबाय नोंथांमोना नायनो हागोन बरिया नांदों ना आयनाया गोसोम आरोना ओमफ्राय आयनाखौ गुफुर होगोन आङो हराव डिस्टार्ब जायो आरोना एसे सलायनायाव खिन्थु इयो ना नैबे हेलमेटआ बहुत सेफटिनि थाखाय बहुत मोजां आरोना सोरबा जुदि राइड खालामोबा लं राइडफोराव बायसेन्सनि थाखाय गोलैनोबो आखा थायो गोलैबा माने नैबे बायखाया हेलमेटआ माने बायनो नागिरखाया आरोना नैबे बिराद ताग्रा आरो मारा थ' फाइनालि गाइस आङो नैखौ न'आवनो माउन्ट खालामखादो दे गाइस हेलमेट गोदानाव नैखौ नोंथांमोना जुदि मबाइलजों मट' ब्लगिं खालामोबा नैखौ नांगोन आरोना मबाइलनि सेटआप नैबे मबाइल थाग्रा बुस्थु ओमफ्राय आं नैखौबो फिटिं खालामखाबाय बिथिङाव खुलिनो हायो बेखौ नोंथांमोना जुदि अनलाइन खालामबा नोंथांमोना मिथिखागोन बेनिफ्राय नैखौ नोंथांमोना एक्सट्रा अनलाइन खालामनांगोन जुदि अनलाइनाव नोंथांमोना नैबे माउन्टखौ अनलाइन खालामबा माबा लागोन 650 थाखा ओरैसो लागोन आरो 600सो लागोन 600 नोंथांमोना बरिया मोनगोन बेखौ 700बो लायो 600बो लायो आरोना बिदि गोदै गेजेराव मोनगोन ओमफ्राय मबाइलनि थाखाय एक्सट्रा नैबे सेटआपखौ अनलाइन खालामनांगोन नोंथांमोना इयाव फ्लिपकार्टआव सार्च खालामबानो मोनगोन एक्सन प्र' होननायाव लिरनाय दोङो माने आं बेखौ नैदो एक्सट्रा खालामबा खानायखाय मोनाखैमोन थारमाने एक्सट्रा खालामदों बेखौ बेनिफ्राय आङो आगोलाव माने मबाइलजों खालामखायोमोन नालाय बेनिखायनो दोङो आरोना
थ' नोंथांमोना नैखो आङो माउन्ट खालामनायखौ नोंथांमोना नुखाबायानो जानांगौ ओमफ्राय नैखो बरा नैयाव फिटिं खालामनांगौ आरोना नैयाव फिटिं खालामनानै मबाइलखौ बरा होनो हायो बेनिफ्राय आंनि हेलमेटआ गोदाना नैबेनो आरो गाइस थान्डारनि हेलमेट स्टारनि बराया आरो नैबे ग्लासा माने गावनो नागिरखाया माने गोलैबाबो नैबे एख' जानो नागिरा आरोना स्लाइड दुलुनलाङो आरो बुस्थुआ राइडनि थाखाय मोजां जुदि 2000 ओरैनोथ' दामि हेलमेट दोङो मोजां दामि हेलमेट दोङो अब्लाबो माने खम दामनि आरोना मथा-मथि 2000सोनि नोंनो जुदि मोजां हेलमेट नांगौबा नैबे हेलमेटखौ लानो हागोन गाइस नोंथांमोना थ' नोंथांमोना खनसे माउन्ट खालामनानै आं केमेरा खिथि लाबो ब्र' बेयाव बरा खिथि अके थ' नोंथांमोना आङो नैखौ बरा फिटिं खालामनानै दे खनसे थ' नै बेखौ नैयाव बरा सोबानो जाबाय आरोना गाइस बेयाव बरा नोरै सो ओमफ्राय नैबे बुस्थुखौ बरा मारिना होबानो जागोन खाटखौ मिलायनाय बायदि खालामना लानानै ओरै मारिना हो ओमफ्राय बेखौ खालामना ला बारा टाइटबो मारिनाङा दे नङाबा उनाव आरो ओरै खालामनाया खस्थ' जागोन ना अके बेखिनिया जाथ'बाय अके बेयाव नांगोन ना ओंखायनो बरा ओरै खालामना लादो ओमफ्राय लाना फैदो अके दा माने नैबे सेटआपा मोनसे जाबाय दे गाइस अके बेनिफ्राय आरो मोनसे दोङो ना आङो आगोलाव बेलेग मबाइलजोंसो मट' ब्लगिं खालामोमोन बाट आङो दिनै नैबे मबाइलजों नोंथांमोननो मट' ब्लगिं खालामना खिथागोन नैबे मबाइलानो जाहैबाय रियेलमि Y2 नैबे रियेलमि Y2 बे केमेराया खिन्थु वाइड एंगल जाया खिन्थु स्टेबल दोङो आरोना केमेराया मावखाया ओमफ्राय वाइड एंगल जाया आरोना जुदि नोंथांमोनाबो जुदि बिदि गोदै माने भिडिअ सिडिअ खालामनोबा केमेरा बायनो हायाबा मोनसे मबाइल लाबानो जाबाय आरोना बाय मोजां मबाइल ला माने केमेराफोरा वाइड एंगल जानाय बिदि गोदै लाबानो जाबाय माने बरायानो फिटिं खालामनानै होखाबाय था केमेरा नामा मानसिफ्रा पात्ताखौ मोननाय नङा दा ओके गाइस आङो दा बर्थमान नै दे आङो मबाइलजोंनो भिडिअ खालामबाय थादो दे गाइस आंनि रियेलमि Y2 थ' नोंथांमोना माबाय गाइस आङो दा बर्थमान नै दे आङो मबाइलजोंनो भिडिअ खालामबाय थादो दे गाइस आंनि रियेलमि Y2 थ' नोंथांमोना माबाय जादों मिथिला आंनि भिडिअ खालामदो एखेबारे दाननाङा दे खालामबाय था भिडिअ हेलमेटआ पुरा फिटिं खालामदो एखेबारे दाननाङा दे खालामबाय था भिडिअ नायनोसै माबायदि जायो दानदो अके गाइस आङो दा खालामबाय थादो आंनि मबाइलजों भिडिअ खालामदो दे गाइस रियेलमि Y2 जों भिडिअ खालामगासिनो दोङो गाइस औ मजा नांदो बे कम्पिया वाला औ दां टें लै आयो बा बेयाव खेला जायो नामालै गाइस वाव मजा औ फुटबल थ' गाइस माने आं दा बर्थमान आंनि मबाइलजोंनो आङो टेस्ट लाबाय दङ थ' आं बहुत मोजां नांदो गाइस खिन्थु नोंथांमोना माबायदि नांदो बेखौ मिथिया थ' आं भिडिअखौ माने हेलमेट सिंथिंगालि नुहुरदोलै मबाइला ग्लासा स्क्रिना गुवार नालाय बेनिखायनो नुहुरदो आरो थ' बहुत मोजां नांदो दे गाइस आङो औ वाव दे भिडिअ खामर बहुत मोजां रोङाखै मा होनदो फै जेबो नङा बया हिट गाइस बया मोजां बया हिट जायो दखन आं सिगां खालामबाय थायोमोन ना बेनिखायनो आङो मोजां नांखायो दा नोंथांमोना माबायदि नाङो बेखौ मिथिया आंनि थाखाय बहुत मोजां नांदों थ' गाइस थ' आं दा नोंथांमोननो खनसे टेस्ट खालामनानै नायबाय बरायाव मबाइलखौ फिटिं खालामनानै आङो टेस्ट खालामना खनसे सलायनानै नायबाय दा नोंथांमोना माबायदि नुदों बेखौ मिथिया दे आङो भिडिअखौ एडिट खालामबासो मिथिसिगोन आंबो नायाखै ओमफ्राय बिदि गोदैनो नोङो होनानै सलायबा नोंनिया जुदि मबाइला वाइड एंगल जायोबा नोङो बराया सलायनो हागोन आरो ना नोंनि जुदि मबाइला ना वाइड एंगल जायोबा नोङो नैयाव केमेराखौ माने केमेरा होनो लागा दरखारानो गैया नोङो एक्सट्रा मोनसे माइक बायनानै ला ओमफ्राय माइक बायनानै नोङो इयाव बरा फिटिं खालामनानै नोङो हेलमेटनि सिंथिं गारि बरा सोनानै लाबानो जाबाय ओमफ्राय बुखिलांबाय था आरे लाजिनानै लाब गैया गाइस आं डाइरेक्ट बुङो आंबो फार्स्ट टाइम आंनिया केमेरा गैयियाव
आंबो मबाइलजोंनो खालामदोंमोन आंनि क्वालिटिफोराबो वाइड एंगल नङामोन होमबाबो आं इदि गोदो आंनि पुराना मोनसे हेलमेटाव ओरै खामबाय थायोमोन दा आरो गोबाङानो बुंबाय थादों सेकेन्ड हेन्ड डिलारनि भिडिअ नांबावगोन होननानै थ' आङो सेकेन्ड हेन्ड डिलारनि भिडिअखौ लाना फैबावगोन गाइस मानो होनबा दाख्लै आङो साडेनलि बनायनायखाय मोजां गारि नुवाखै ओमफ्राय मोनसे कन्टेक्ट लाखिखादो डिलाराव इ माने गारि लाबानो आंखौ लिंहरखागोन होनना बुंदों आरोना मथा मथि नोंथांमोना सप्तासे बा सप्तानै नेना थादो हेभि गारि फैगोन डिउक ओमफ्राय MT-15 RS NS इफोरखौ इयो लाबोगोन होनना बुंदों बया खमावनो मोनो गारिखौ इनि डिलाराव इयो आंनि कन्टेक्ट लाखिदो होमबानो नोंथांमोना भिडिअखौ नुगोन दे होमबा गाइस आं दिनै भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन ओमफ्राय दे ब्र दोननोसै जोंहा भिडिअखौ न अके बाय बाय जय बर' हारिनि yes